बे समाव जों मोनसे स्पेशल प्रग्रामाव बेहाय फैनो हादों बे जाहैबाय जोंनि मेदा पुरान श्रीपुर गामिनि श्रीपुर देवालय जायखौ माने देवर होननानै बुङो बे जायगाखौ बे देवरनि देवालयावनो थानाय मोनसे मावखुलि जिरायसालि बे जिरायसालियाव जोङो मोनसे बिखेक प्रग्राम लानानै नैबे हाबाफारि खुंदों बेहाय नुनो मोनदों गिबियावनो गंगाधर रामसियारि आरो जोङो दङ बे मन्दिरनिनो सामलाय आफादनि नेहाथारि बाबुल बसुमतारी आरो जोंनि सिनियर अफिसार रेडिअ सेन्टार क'क्राझारनि गकुल कसारी आरो नुनो मोनदों जोंहा शरद रामसियारि बर' साहित्य सभानि मिरु आफादनि CC मेम्बार आरो बेहायनो जों नुनो मोनदों गोबां मानगोनां सोद्रोमा बेहाय सफैनो हादों जाय बिथांखौ नोजोर खालामनानै बे हाबाफारिखौ लादों बिथाङानो जाबाय मुस्रि निर्मल बसुमतारी मेगनजों नुला सिगाङावनो बिथाङा माने अन्ध नङामोन एबा खाना नङामोन दुलाराय आसामावनो बिथाङा माने गावनि प्रतिभाखौ दिन्थिनो थाखाय थियेटार पार्टि आरो बायदिसिना माने स्ट्रिट ड्रामा खालामनानै मुंदांखा जाबोनाय सासे सुबुं गसाइनि रिफिनायाव बिथाङा मोनसे समाव अबथिराय मेगनखौ नुयि बे हालसालाव गोग्लैदों बिथां निर्मल बसुमतारीखौ नुनो मोनदों आरो बेवहायनो दङ जोंनि रेलवे डिपार्टमेन्टनि RPFनि इन्सपेक्टर रन्जित बसुमतारी आरो बेहायनो दङ मोनसे समाव थियेटार हानजायाव गिदिं गिदिं सिफुं दामग्रा असमिया बर' बायदिसिना थियेटाराव थानानै सिफुं दामग्रा काहा दमदमनिफ्राय मोनफैनो हादों बिथां गौरीकान्त बर' समाज सिबियारि प्रदीप सैनारि आरो बेहायनो दङ समाज सिबियारि बिरेन स्वर्गियारि बिथाङा राजेन दास बे माने पुरान श्रीपुर देवालयनि बिथाङा मोननै टार्म बिनिनो आफादगिरि जालांदों आरो बेहाय नुनो मोनदों साहेब बसुमतारीखौ गोबाङानो मिथियो बिथाङा माने सेवनि कुसिजारनि उज्जवल आफादनि बिथाङा सासे गाहाम लिरगिरि फावनारि बिथांमोन आरो बेनि अनगायै गोबां नाटक बिथाङा लिरदों बिथांनि खुगानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथाङा दिनैसिम 20 खान नायजाब लिरदों नोंथांनि लिरनाय नायजाबफोर दाबो दङ ना दङ दाबो दं आदसा थिग दं मोजाङै लाखि आरो बेहायनो दङ नुनो मोनदों बिथाङाबो रेलवे डिपार्टमेन्टनि सासे रिटायार जाबाय बिथाङा मोनसे समाव बे नलबारि जिल्लायाव हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा दङ बिथाङा मेन्डुलिन दामो बिखेकखै आरो बेलेग गुबुन गुबुन दामजुबो बिथाङा दामनो हायो रमेश बसुमतारी रबिन रामसियारि दासान्दि आङो बे देवालय फुजा कमिटिनि प्रेसिडेन्ट आदसा प्रेसिडेन्टखौ आदसा नोंथाङा आगोलाव एसे आगोल फैदो बिथांखौनो मोजां बिथाङा सामलाय आफादनि प्रेसिडेन्ट बे समाव जोङो नुनो मोनदों सामलाय आफादनि आफादगिरि बिपिन नार्जारि गामिया जाबाय दलबारि जोंनि देवालय जितु स्थायी कमिटि नोंथाङा स्थायी कमिटिनि आफादगिरि आरो बे समाव नुनो मोनदों जोङो सासे फावखुंगुर बिथाङा गोबां माने जोंनि फिल्मावबो बर' फिल्माव बिथाङा अभिनय खालामदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा माने खुला पार्टिफ्राव सिगां अभिनय खालामोमोन गुबैयै सना माइनाव थियेटार बर्मानि बिथाङा सासे गायसनगिरि बिथां दासिमबो दंबाय थायो आरो प्रदीप बसुमतारी आरो बिथाङा मेदाकार्टआव मा बुंदों फावखुंगुर नायजाब आफाद मेदाकार्टआव बिथाङा गोदानै गायसनदों आरो बेहाय नुनो मोनो सासे जोबोद एक्टिभ वर्कार मोनसे समाव जोंनि नलबारि जिल्ला बर' फरायसा आफादनि बिथाङा गाहाय नेथारमोन बिथां गबिन्द बर' दासान्दि बिथाङा फोरोंगिरि जानानै दङ उदालगुरियाव आरो बेहाय रायजोफोरखौ नुनो मोनदों आरो बेयावनो नुनो मोनदों जोंनि बोसोनगिरि बे देवालयनि गौरांग शर्मा गाव खारुवा बिथाङा जोबोर माने जोंनि बे मन्दिरखौ दैदेननायाव जोबोद बिहोमा दङ आरो दङ जोंनिनो मन्दिरनो मावथि आरो बिबानगिरि सोद्रोमा गोबां नुनो मोनो बेहाय दिनैनि स्पेसियेल हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लादों बयनिसिमबो खुलुमनो जासिबाय बे समाव जोङो जाय हाबाफारिखौ लानानै नैबे एरेन्ज खालामदों बिनि गुबै हाबाफारिसिम जों फैदों आरो बिनि बागै गिबियावनो फंनैसो बुंनो थाखाय मुसि गंगाधर रामसियारि बिथांखौ खावलायनाय जाबाय बयनिबोसिम खुलुमबाय সকলোৰে মই শ্ৰদ্ধা নিবেদিছোঁ
दा बे समाव जोङो मानो नैबे जोंनि गोथार थानसालि सिसिपुर बे देवालयाव जों मानो थुबुर जाफैदों बेखौ आङो एसे बुंनो लुबैदों। दा खोथाया जाहैबाय आं हरखाबै मोनसे समाव थांनाय बोसोराव 14 नभेम्बराव फैदोंमोन मेदायाव। मेदायाव जोङो जेब्ला फैयो बै जथुम्मायाव आं गोदो मोनखाजोबनायखाय हरखाबैनो आं सासे सुबुंनि फारसे आंहा नोजोर जादोंमोन। बेनो जाबाय आगोलाव मोनसे समाव थियेटाराव फाव खालामनाय, गुबुन गुबुन जायगायाव फाव खालामनाय आरो जोबोद मोजाङै भायलिन दामोमोन। बे दामगिरिया आंनि खाथियाव फैदोंमोन, बुंफैदोंमोन, सार आङो रेडिअ'आव खन्थाइ खननो मोनबावगोन, खन्थाइ आवरायनो मोनबावगोन ना होनदोंमोन। मोनगोन होनदों। माने बेखौ खन्थाइ आवरायनो थाखाय रेडिअ'आव आं एरेन्ज खालामना होखाबायमोन। दा बेखौ सोंनायावनो आं सोंदोंमोन, नोंनि भायलिना मा जाखो, नों दिनै दामनांगोन, बे मिथिङाव दामनांगौ, जोंनि सिगाङाव दामनानै खिथिनांगौ। बिथाङा बुंदोंमोन जे आंनि भायलिना खावजादोंलै सार, आंनि गोरबोआ गाबदोंमोन, आं जोबोद दुखु मोनदोंमोन। जाय निर्मल बसुमतारिया बसुमतारिया मोनसे समाव ओरैबायदि जोबोद रैसुमै भायलिननि देंखोजों समाजखौ हारिखौ जोबोद मेहेरगोनाङै गोजोन होयोमोन। बै सुबुंनिफ्रायनो सासे सुबुंनिफ्राय बे भायलिना गोमादों। आरो बयनिख्रुइबो आङो दुखु मोनबावदों मा, मोनसे समाव बे मेगनजों नुयोमोन, नाथाय मोनसे समाव हरखाबै बिथांनि मेगना नुयि जालांदों। दा बे मेगनजों नुयि जानाय सासे सुबुंनिफ्रायनो, सासे रिंगु दामसानिफ्राय बै भायलिनखौ खावना लांदो होननायाव थारैनो आंनि गोरबोआ गाबदोंमोन। आरो आं लोगो लोगोनो स्टेजखौ नायदोंमोन। स्टेजखै आंजोंनो फैफानाय माखासे माने अफिसार फैफाजोबदोंमोन। सोरबाबा टाउन काउन्ट्रिनि प्लेनिंनि CSD दा लंकेश्वर औवारी, महेश बसुमतारी, आरो बेबायदिनो जोंहा रिटायार्ड जोंहा अफिसार जा रेडिअ'नि गकुल कसारी, बेबायदिनो जा अनजालु, आंनिनो केप्टेन होनना बुङोमोन बेखौ, बे रनजालु जा रन्जित बसुमतारी, बे रेलआव दिनै RPFआव इन्सपेक्टर मावना दोङो। आरो बेबायदिनो जयन्त खेरकेटारि कअपारेटिभ अफिसार जाना दोङो, CSD जाना दोङो। बेबायदि माखासे फैनायखौ आङो नायदोंमोन। सासेजों सावरायाखै आं, नाथाय नायना लाबाय मोनसे कनफिडेन्स, बिस्सासजों, फोथायनायजों आं सासेल' सुबुंखौ आङो डिरेक्सन होदोंमोन, निर्देश होदोंमोन रायजोफोरनि गेजेराव। बेनो जाबाय रन्जित बसुमतारी। आं रायजोनो फोसावलांदोंमोन। रन्जितआ आंहा रायलायाखै, नाथाय आंहा फोथायनाय दङ, आं बुंनायखौ बि फेलें खालामनाय नङा होननानै आंनि गोसोआनो गोरबोआनो थिनदोंमोन। आं बुंदोंमोन, निर्मल नोङो भायलिनखौ दामफिनगोन, दामफिनना दामफिना, आं मोनोब्ला दामफिनगोन सार होनदोंब्ला लोगो लोगोनो आं बुंदोंमोन, रन्जित नोङो निर्मल बसुमतारिनो गंसे भायलिनखौ नों बायना होनांगौ, नोंनि बेथननि फैसादों होननानै आं फोसावलांदोंमोन। आरो बै आंनि बिथांखिखौ अनजालु फंबाय जा रेलआव साख्रि मावनाय रन्जित बसुमतारिया गोरबोजों अनसायनानै थोबसेबो बे फंसेबो एगेन्स्ट खालामालासेनो, जागोन आदा आं बे खामानिखौ मावफुंगोन होनदोंमोन। आं बै समावनो आं सानदोंमोन, आंनि गोसोआ जोंनि समाजाव, जोंनि गेजेराव अनलायनाय सुबुंथिनि जि सोमोन्दो, बे सोमोन्दोजों ओरैबायदि फोथायजावना। आङो रन्जितखौ ओरैनो फोथायाखै, आंहा फोथायनाय दङमोन। मोनसे आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थानाय समाव बियो आंजों खारफाफायाखै, जे थिनोमोन बेखौनो मावोमोन बियो। आंहा गोसोआव गोलैदो सानसेखालि जोंनि रेन सैनारि, आं सत्येन्द्र भुषण लाल बर' आरो सानैसो दंबावोमोन। जों ज' बायना गिदिं फैनानै बिसानि न'आव मोनायाव सफैदोंमोन। मोनायाव सफैनायाव रन्जितआ बिमानियाव सोंदोंमोन, आयै दैदेनगिरिफोर फैदों, लिडारफोर फैदों, जोंहा न'आव माबाफोर दंना गैयालै दाउफोर? दाउआनो, बिमाया होनदोंमोन, रन्जितनि बिमाया होनदोंमोन, दाउआनो थैजोब्बाय, मा जानो? अमायालाय दोङो जानोबा? बिमाया होनबाय, अमायाथ' गथासो दों मासे, आलासिया जों जाबाय साबा, नाथाय आं ओरैबो बे खोथाखौ गोसोआव दोङो। बे रन्जितआ बुंदों, आयै अमाखौनो फुथारसै खोमालै। बिमाया ओरैबायदि अननायै बुंदोंमोन, दे नोंसोर जानो लुगैदोंबा खिथारदो। आंनोबो जों साबाल' मानो जानो, गामिनि रायजोफोरखौबो लिंदो, नों बुथारोबा बुथारदो होननानै बुंदों। बेबायदि सेन्टिमेन्टनि मानसिमोन रन्जित बसुमतारिया। आरो बेनिखायनो आंहा फोथायनाय दङमोन, गावआबो असुस्थ, हेल्थआ बाहाय एसे गाज्रि,
नाथाय आंहा फोथायनाय दंमोन दिनै बे जोंनि गोथार थानसालि मन्दिराव बुंदों जे रन्जित बसुमतारी गोसो गोरबोजोंनो आंनि बे बिथांखिखौ बियो मावफुंगोन होनना बुंदोंमोन। एसेयावनो जोङो जाय हान्जानिफ्राय बेयाव नुजाफैनो हादों जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुम बे जायख्लं सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय दिनैनि बे स्पेसियेल हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेयावनो बिखेक आलासि हिसाबै जोङो रन्जित बसुमतारीखौ जोङो हांख्रायनो सानो आरो बेहायनो बिखेक आलासि हिसाबै जोङो मान होनो सानो निर्मल बसुमतारी आरो बे मन्दिरनिनो सेक्रेटारि बिथां दङ बिथां बाबुल बसुमतारी जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय जोङो बे आफादा मा मावगासिनो दं बिनि बागै एसे बिथांखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय मानगोनां गंगाधर रामसियारि। आंनि फोथायथिया बेयावनोमोन जे जों गोदो लोगो मोनलायनाय जोंनि लोगोफोरा ज' जानानै मोनसे नन पलिटिकेल जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुम होननानै दानानै लादोंमोन जोङो बेयाव। दा बे जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि बे गौथुमा जों बिदिनो हाजों दैजों बारजों गोग्लैसोना थानाय बा बेफोरजों थाबाय हानाय सिथाबनानै थाबाय हानाय जोंनि लोगोफोर सुबुंफोर बिसोरखौ जोङो मालाबा समाव जोङो खौरां लायो। बिदिनो जोंनि थांखियाबो मोनसे समाव नोजोर गोलैदोंमोन नै निर्मल बसुमतारीनि फारसे। जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय जोंनि मोनसे थांखि जोंनि मोनसे मिशन बे जाबाय गोग्लैसोना थानाय जोंनि गामि गफानि महरगिरिखौ बुरखांनानै दिहुननाय। जाय महरगिरिया गावनि प्रतिभाखौ मोनसे समाव जोबोर मोजाङै दिन्थिफुंदों आखा फाखा दिन्थिफुंदों नाथाय बिथाङा आर्थिक हाल साल बा गुबुन गुबुन हाल सालनिफ्राय थाखाय दा जौसिनानै दङ बिथांमोनखौ जोङो फिन बुरखांफिननो थाखाय नैबे सुबुं सिबियारि गौथुमा नाजाबोगासिनो दं आरो दिनैनि हाबाफारिया गुबै आरो फंनैसो बुंबावनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय। आरो बिदिनो दिनै रन्जित बसुमतारीया गाव आं जि थिनदोंमोन बेखौ फाइलिन गंसे बायनानै निर्मल बसुमतारीनो होनो थाखाय आरो बिदिनो बियो दाखालि साननैनि सिगां सानथामसोनि सिगां आं फन खालामनानै बुंबाय आरो आङो फाइलिनखौ बायनानै दोनबाय जोङो होनांसिगौमोन। आं होनदोंमोन बेखौ जों होनोब्ला मोनसे गोथार जायगा नायगिरदोनि आरो बेबायदिनो गोथार जायगा हिसाबै जोङो दिनै नोंथांमोननि बे बा जोंनि श्रीपुर बे गोथार थानसालि देवालयाव जों सफैनो हादों आरो रन्जितआ लाबोनाय फाइलिनखौ जोङो दिनै निर्मल बसुमतारीनो गथायलांगोन। जे निर्मल बसुमतारी बिथाङा जोंनि सासे महरगिरि गेदेमा महरगिरि नाथाय दासिम बिथाङा गावनि आर्थिक अबस्थानि थाखाय न'आव जिरायनानै दङ। गतिके बेबायदि गामि गफायाव गोग्लैना थानाय जा मानगोनां निर्मल बसुमतारी जाय निर्मल बसुमतारीया दिनैहाय दुखुनां हाल सालाव गोग्लैनानै दङ बिथाङा मेगनजों नुलिया नाथाय बिथाङा दाबो गोसो दङ हारिमु सिबिनो। बेनिखायनो बेबायदि सुबुंखौ जोङो बुरखांनानै लाबोनाया जोंनि गुमुर संनानै जों नागिरनानै दिहुननाया जोंनि थांखि। बे हिसाबै दिनैनि बे महत खामानिखौ मावनो थाखाय जाय बिथां रन्जित बसुमतारीया गावनि पकेटनि रांजों मोनसे दामि मोनसे बेसेन गोसा भायलिन बिथाङा बायनानै लाबोनानै बिथां मानगोनां महरगिरि निर्मल बसुमतारीनो दिनैहाय होनो थाखाय आवगायदों। बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो आवगायनांगोन। बे बिथिङाव बिथां डनार जदियो जोंनि मुङावसो जोङो जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुम नाथाय जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमा जोंनि आखायाव जेबो गैया। बेबायदिनो गुबुन गुबुन सुबुंनिफ्राय जोङो मदद लानानै बेबायदि खामानिफोरखौ मावफुङो। दा स्पेसियेलि बिथां रन्जित बसुमतारीया दिनैनि बे माने जि भायलिन बे भायलिनखौ गथायनाय बेलायाव फंनैसो बुंगोन बिथां रन्जित बसुमतारी। साबायखर थाबाय बिथां मानगोनां मदनमोहन लाहारी नुजाथि हानाय जोंनि हारि सिबियारि गोदोनि आबसुनि प्रेसिडेन्ट गंगाधर रामसियारि लोगोसे आंनिनो सारमोनबो दङ माखासे हारिमु सिबियारि
शरद रामसियारि गकुल कसारि गासै श्रीपुर देवालयनि रायजो राजाफोर बेयाव जोंनो बिदि बिथांनो जा रखमै जों माबा होदों बिबुंथि होदोंमोन बेबायदि जों सफैनो हानायखाय आरो जोंनो जायगा होनायलाय जों थारैनो बिथांमोननि श्रीपुर देवालय कमिटिनिसिम जोंनि गोरबो गोरबोनि मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय आरो बिनिफ्राय आं बुंनो नाजाबाय बिथाङा जि बुंनाय लोगो लोगोनो बे जे खाबुखौ होनायखाय बेबायदि खाबुखौ आं मोननो लुबैखायो बेखौ बे खाबुखौ आं गारा जेब्लाबो गारा बुंनाय लोगो लोगोनो गोसो गोरबोनिफ्राय आं आजावना लादो आरो आंबो मोजां मोनो गोसो गोरबोनिफ्राय बुंदो आं होगोन दे आदा जेराव सुबिदा मोनो खालि आं साननैसो लेट जाबाय आंहाबो फिजिकेलि प्रब्लेम जाबाय थादोंमोन हस्पिटालाव थानो गोनां जादोंमोन एमएलए हस्पिटाल जादोंमोन माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आं मोजां रोखोम नङाब्लाबो एसे गेजेरनि रोखोमनि आं लाना फैबाय बिथांनिसिम बे निर्मल बिबुङावनो बे दोंसे मेथाइखौ खननो लुबैबाय गोबोरलांनो हमना जिवालारिखौ लांनो हमना जिवालारिखौ